खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय नै जों दा हाबा जानो थांनो नागिरदों आरो नै गिफ्टखौबो लाखाबाय हारसानि बे हराय ना मा होनो बेखौ लाबाय आरो जिहेतु हारसानि हाबासो जानो थांगोन नालाय माबा आरो तुलनि बिया हान्थि बियाबो होनो नामा बेखौ ओंखारबाय दा थांना फैनोसै आरो थाबनो थाबनो जेरै खाथियावनो आरो बारा गोजान नङा दा थांबाय थानोसै बिसानाव दा भिडिअबा लानो हागोन ना हाया बेखौ मिन्थिया एसे लानो हानायखिनिखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरो लानो हाबा लानो हायाबाथ' गैला नुला दा थांबाय थानोसै आरो आयौ सुइटार गानखाबाय बाइकजोंसो थांगोन नालाय गुसुथार जागोन ना ओंखायनो सफैबाय आरोना नै बरिया गिदिर बानायखादों हिन्जाव गोदानाव बेसेसो दै जिरायना दं नै बियो मिस्टारजोंनो ज' मावो आरोना अफिसाव खिन्थु बियो सिनियरसिन माने इयो रिटायार जासिगोन आरो बे मासावनो ओमफ्राय बिनि फिसौजोनिनो सेकेन्ड मेरिज आरोना नैबे आदैया जोंनि हाबायाव थांदोंमोन आरोना फ्रिथार आरोना मानसिया जायजोंबो बयजोंबो माने मिलायनानै थानो हायो आरोना आं बिराद मोजां मोनखादों आरो बिनि रायलायनाय मानाय गासिबो बिराद मोजां आरो खिन्थु दा एसे बेमार जाना दं आरोना मानसिया माबादि मोनदों गोथाव मैथाजों गोथाव मोनदों आङो मा दं मा दं पनिरजों काबुलि बेयो सिरा माबा माबि बेयो माबा बाथोन आरो चाटनि बेयो लाब्रा ना बेयो चिकेन ओंखामखौ जाखांबाय आरोना ओंखामखौ जाखांनानै नै गोदै जालायनोसैलाय आरो
বাৰীটো দেখাই পেলাই গৈছে नै आदैया गावसानि फख्रिखौ देखायनो लाबोदो आरो फख्रि जिं जिं बिराद दाउ फैयोनो आरो बेखायनो देखायनो लाबोदो आरो जोंखौ ओइ जागे दे हे दाउ दं बेयाव नायलाय ओइलाय সেইবিলাক চৰাই আমাৰ তাত নেদেখে নহয় সেইটো नै इसिनिखौ जि दाउ नुखायो दाउआनो दाउ नै दाउखाफ्राबो खाथिफ्रावनो फैयो ओइ नै दाउब'फ्राबो आयु खाथियाव थांनि र' फख्रियाबो नै जि गिदिरखा ओइसिम गोलावखा मालाय गामियावसो मोजांहाय ओंखायनो ओइ नै मासे गिदिर बोयो हाथि दग्ला ओइ नै नायलाय जि गिदिरखा नै दाउआ नैयो मासे गिदिर दाउ आयु खाथियाव नै दाउफोरा आयु वाव खाथि खाथियावनो दाउ नुयो मालाय बिसिनासो नै मा दाउ होनगोनथाय नै इफोरखौ मा दाउ होनगोनथाय इखौ हा मिथियाहाय बोरैबा गिदिर गिदिरथार एखेबा मेरला दंथारो जोंनिबा जाबायसोमोनथ' आरो इयो मासेबो फैनाय नंलामोन दाउबानो मा गियाखै नै दाउब'आ नायलाय जि खाथि खाथियाव फैना थायो जोंनिबाथ' जाजोब्बायसोमोन बेखौ मुलि होनानै जि मोजां आरोना बेखै जायगाफोराबो लांदां लांदांनो दाउफोरा जै दाउ दंखायो आरोना इयाव इसिनियाव थांनोसै आरो दाउखौ नायबाय दसे दा थांसै नै टाउनाव फैबाय आरोना मैगं लांफाखानोसै होननानै हाबलांबाय आरो जों दा मैगंआनो जेबो गैया जोंहा ओंखायनो लांफाखानोसै आरो मैगं लांफाखानोसै आरोना दा माबा हाबगासिनो मैगं माबायाव मैगं मार्केटाव जि मानसि मोनखादों ना दिनै बेनो आरोना मार्केटआ लाइदानो गैया खोमा ड्रेगन फ्रुट दङ बिटर अंडर का पिंक मासे खोमसि दिनैलाय हो खोमसि मोनथारदों पियासा मासे गिदिर गिदिर मालिक आलु लांसै इ गोरलैखौ लानांगौ गिदिरथार आरोना हाथाया आलु कुन्टु कुन्टु किमान 22 20 आलु इखौनो लानो इखौ नै आलुखौ बासिबाय आरो इयो आखायाव प्लास्टिक गानलायनानै बासिदों ini piyaskौबो दरनैसो बासिनि र' इनिखौबो बासिनि आं गलांबावबायसोलै आलु सामब्राम गुफुर पियाज हाइजें लाबाय आरोना लाबाय आरोना जोंहा कितना हुआ खुदुना आनरसा मासे गोमोन गोमोन थाइसे लानोसै दा जानो किमान 50 kan लादो मोनसे ओं इखौनो लादो दे आनारस लाबाय आयौ बानलु मासे गोजा गोजा ने बानलु सिब्र लागोन आङो ए आलु गोरलैखौ लानि खुमब्राया नै मासे गिदिर गिदिर लावाबो लादो मोनसे बानलु सिब्र लानोसै आलु गोरलै लानोसै आलु केनेका कुन्दुलि लाबाय नै फ्रेश बिन माटी টিঙ পাইব লোকেল টিঙ আহিছে মাটি টিঙ আৰু
Biaspat, dorongnya. लागोन थाइबेंखौ लानानै दंखायो नै मैखुना मैखुन पेकेटाव फानदों माथो ना नै बेसेथाय मासरुम किमान 160 न'आव सफैबाय आरोना जों दा मैगंखौ बो दोनखो बियो मैगंफोरखौ नैयाव दोनजोब्बाय नोंथांमोननो खोथानि र' मा मैगं लाबोखो जोङो बाजारनिफ्राय नै मैगंफोरा जोंना इयाव आलु गोरलै लाबोबाय फुलकबि लाबोबाय लाफा पुदिना लाबोदों नै माबा जानो थाखाय बाथोन ओमफ्राय आनारस थाइसे लाबोदों नै आलु पियाज सामब्राम गुफुर हाइजें इयाव जानाय थाव गाइखेर लिकुइड गाइखेरा नेयो फ्रेसबिन कुन्दुलि बेखौल' लाबोबाय आरो बेखिनिखौल' A few moments later. जों दा माने मिस्टारनि लोगोनि माने माबाया मिस्टारनि लोगोआ माने बेबि मोनदोंनो आरोना बेखौनो नायनो थांदों आरो दा थांबाय थानोसै निउ बेबि माने बिसा एबारसो फार्स्ट आरोना बेबिया बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांबाय थानोसै जों माने लोगोखौ नेबाय दं आरोना लोगोनि कारजों थांगोन आरो जोङो मिस्टारनि लोगोनि कारजों नेबाय दं औ नै सफैबाय आरो दा थांनोसै बेबिनि माबा मोनसे लांना होनो बेखौनो लानोसै लादो नै लाबाय आरोना मोजांनो पेक खालामबाय दा थांनोसै लाबाय नै सफैबाय आरोना हस्पिटालाव दा हाबलांनोसै दा थांबाय थानोसै जों साथाम फैदों आरो नै प्रगति हस्पिटाल आरोना मानसि दं माथो दिनै no parking नै प्रगति हस्पिटाल मैया जि थान्दा जाखादोंमोन ना मैयाबो फैदोंमोन आरोना जोङो खिन्थु भिडिअ लानाय जायाखै आरो दिनै फैबाय दा फुंनि 9टायाव सिजारिं जादों आरोना सिजारिंसो जादोंनो बेबिनि मोखां नायनोसै दिनै खाथियाव बिराद एक्साइटेड आरोना आङो बेबिनि मोखां नायनो थाखाय आङो बेखौनो जाग्रोनोसै बेखौ नै जोंनो मेथाइ जाहोबाय आरोना बेबि फैनायनि खुसियाव दा लाबोसिगोन आरोना दा लाबोथ'वाखैमोन रुमाव नै गैया बिमा फिसा सानैखौबो लाबोसिगोन आरो दा रुमाव माबा एगार हरथ'वाखैमोन आरोना एगार हरथ'वाखैमोन आरो लाबोसिगोन दा नायनोसै नोंथांमोनहाबो नुगोन थाबैनो नै लाबोबाय आरोना बेबिखौ लाबोथ'वाखै बिमाखौ लाबोग्रोबाय बिफा गोदाना बोरै मोनदों बिराद गोजोनबाय आरोना कंग्रेचुलेसन सानैखौबो बेबिखौ नायनो नेबाय दं आरोना दा जिरायनानै बिमायाथ' फैबाय नै उन्दुना दं आरो जों गासै 6 जन दं आरो बेबि फैबाय नै बेबिखौ नायनोसै नै बिमा फिसा मोखांखौनो खोबथेना लाबायसो हनै आखाइखौ बोखारलाय आखाइखौ र' दे आयौ बिमादै गोदान
बिफा गोदान बिमा गोदान बिफानाथ' माबा मा होनो खाफाला जोंख्लिबजोब्बाय नै बिफाना लक्ष्मी फैनानै खाफाला जोंख्लिबजोब्बाय आरोना इयाव नुवाखैसो बारा बिमाना नै हाथायानो माने अरजाब्ला माने गाज्रि मोननाङा नोंथांमोनहा जों एदावलायदोंसो आरोना ओरैनो थांनोसै जोंहा थांनोसै दे दिनैथ' बामनो मोनासै एबार फैबासो बामनोसै आरो थांनोसै फैद' थांनोसै है सासेया आंबो थांनोसै आरोना दा थांबाय थानोसै